खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी कक्राझार सहरनि साखाथियावनो थानाय माइबां नोगोरनि जा राकेश ब्रह्म मुंनि सुबुंनि जिउ जोबनायजों लोगोसे गावनि असे जिउनि लोगोरि बिसियानो बिस होनानै ओंखामाव बिस होनानै जिउ फोजोबनायनि जा खौरां बेखौ नोंथांमोना गोबां खोनादों आरो गोबां बेनि सायाव सावरायज्लायनायखौ नोंथांमोना नुगासिनो दं नाथाय बे समाव राकेश ब्रह्म बिथांनि अनजालि बिसि साइनि पाल ब्रह्म बिथाङा खेंफोरथि होदों जे साइनि पाल एबा गावनि बिसियानो एबा साइनि पालानो दि गावनि आखाइजों ओंखामाव स्लो पयजन होनानै राकेश ब्रह्मखौ जिउ फोजोबनायनि जा अजद बेखौ नंखाय होनानै खेंफोरथि होदों साइनि पाल ब्रह्म बिथाङा थामहिनबा राकेश ब्रह्म बिथांनि अनजालि बिसिया राकेश ब्रह्म बिथाङा नेम'निया बेराम जानानैसो जिउ जोबनायनि बाथ्रा बुंदों साइनि पाल ब्रह्म बिथाङा बेनि गेजेराव साइनि पाल ब्रह्मआ गिदिरथार अजद होदों दि गावनि फिसायनि जोबथा बिदाय एबा जोबथा देहाखौ बिदाय होनायावबो बाहागो लानो होआसै साइनि पाल ब्रह्म बिथांखौ जाय फिसाय गैयैयाव दिनैनि समाव आलानि आथानि जादों गथ' सानैखौ लानानै बहा थागोन बहा मागोन बेफोरबायदि दुखु खालामनानै बाथ्रा बुंदों साइनि पाल ब्रह्म बिथाङा थारैनो सैथोआ मा बेखौ पस्टमर्टम खालामनायनि उनावसो थारैनो बेनि गुबै जाहोन एबा जाथायनि सायाव खेंफोरथिखौ जों मोनथिगोन जेब्ला पस्टमर्टमनि आबुं रिपर्टआ सफैयो अब्लासो मोनथिसिगोन थारैनो साइनि पाल ब्रह्म बिथाङा गावनि असे फिसायखौ गावनि आखाइजों बिस दौना बुथारदों ना नेम'निया बेराम जानानै जिउ जोबदों बेयो मोनसे दासिमबो रोखा जायाखै एबा फैबाय थानाय समावसो बेनि जा थार फिननाय बेखौ रोखा खालामनो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो नाथाय बे समाव साइनि पाल ब्रह्मनि सायावबो दिनैनि समाव गोबां अजद आरो साइनि पाल ब्रह्म बिथाङा दि बिथांनि जा अजद बे बेसेबां सैथो बेखौबो गोबां साननो गोनां जानानै फैदों गाबै गाबै मेगनाव मोदै गोसोआव दुखु लानानै बाथ्रा बुंदों दि आं गावनि फिसायनि जोबथा देहाखौबो बिदाय होनो हायाखै जेराव आंखौ बुग्लिदों सौग्लिदों होननानै गोबां अजद होदों दानिया फैदो बिदिब्ला साइनि पाल ब्रह्म बिथाङा जे गावनि फिसायनि जिउ जोबनायाव बिस दौदो होनना बुंनाय बाथ्राखौ लानानै माबायदि अजद होदों नोंथांमोननो आबुङै बिथांनि बुंनायखौ खोनासंहोनो लादोनि नोंसोरनि सायाव आंना आसा थाबाय नोंसोरनो जा खालामनांगौ नोंसोरनो खालामनांगोन आंखौ बिसार खालामनांगोन आं बिसारसो बिदों आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंखौ बेबायदि खालामदों बिसोर आं जेरावबो मोखां देखायनो हाया दा आं गथ' सानै लानानै मा खालामनो मानो जादों आं फिसाय थैनायनि बे डेड बडि खाथियावनो आंखौ फुल होनाय लोगो लोगो आंखौ बिसोर बुदों बिलिफां होननाय मानसि बे न'खरनिबो नङा माबो नङा बे मोरै आंखौ आखाइ होदों खर'आव सौदों जोला जोलि खालामदों आंखौ बासायनायाव नैबे आब' दङ बे आब'खौबो जोदों आरो ना बासायनाय दिनैनि दिनखौ मोजां थांहोदो होनदों बेखौ बिदि बुलायनाय जादों आरो बेहायनो बे जायगायावथ' आं मोरै थाजानो खुनुरकम खारना फैबाय आं जिहेतु गोबां अजद खालामदों नोंनि सायाव जे ओंखामाव मुलि होनानै स्ल' पयजनिं जितु खालामदों होननानै बिसोर खालि होनदों पयजनिं डेट रिपर्टआनो दङ डेट सार्टिफिकेटआनो दङ बाहायनो लिरनाय दं आंनि फिसाया निम'निया जानानै थैनाय रिपर्टआव निम'निया जादों हां प्रब्लेम जानानै थैनाय बाहाय खुनु पयजनिंनि रिपर्टआवनो जेबो गैया मैयाबो जिहेतु पस्टमर्टम खालामदों पस्टमर्टमनि रिपर्टआथ' फैनांगोन ना बेनि सिगांनो आंखौ जे बेबायदि हुलुस्थुल खालामदों जिहेतु प्रुफ दं होननानै बुंदों बिसोरो आरो मोनसे भिडिअ'आव जे नोंनि फिसाया जि बाथ्राखौ बुंदों जे आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौनो इउज खालामाखै आंनि फिसाया आरो प्रुफ दंबा देखायदो आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौ इउज खालामाखै आंनि फिसाया होनदों टेब्लेट जाहोदों होनदों आंनि फिसाया बिसोरसो बेखौ जबरदस्ति होननानै माबा माबि होनहोदों खिन्थु गेस टेब्लेट जाहोदों पेप्टार डि बेखौ आं जायो बेखौ आं जाहोदों आरो डक्टर रिपर्टआवबो जेबो बिदि पयजन थयजननि जेबो गैया पस्टमर्टमखौ मैया खालामदों नालाय रिपर्टखौ आवगै नायहोदो बे मैया हुलुस्थुल आंखौ बिदि खालामनानै बेबायदि अबस्था खालामनाङा